खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअआ थाबनो सौहैनाय बायदि सिगांग्रो मोनग्रोनाय बायदि। धेमाजि जिल्लानि गेजेर जनाय हालामनि बरदारनि मेलमेखुरि गामिनि फुकन सरगयारि नखरा थांनाय मैयानि हराव गोबां बारहुंखा अखा हानानै न'बां सिलिंखार जादों। बिथां फुकन सरगयारिआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि दासिमबो मोनसेबो आफादफोरा जोंनि न'सिम फैयाखै होननानै खौरांगिरिनि मेलआव बुंनानै होयो। बिथाङा बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय गुबुन राजखान्थि हान्जायाव जगदान जाहैयैनि थाखायसो बिपिएफआ सरकाराव फैफिनगोन होननानै हाग्रामा महिलारीआ बुंबाय दङ। सिमन्त नार्जारिआ इउपिपिएलनि बिजाथि 28 नं गसाइगाव बियाबनि बे बाथ्राखौ बुंनानै होदों। बिथाङा बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ बुंदों जे हाग्रामानि बाथ्राया फंसेबो भेलु गैया। माने बिथाङा जाय बाथ्राखौ बुंगोन बे बाथ्राखौ खामानिखौ मावा। बिथाङा गावनि थाखायल' बाथ्राखौ बुङो, गावनि खामानिनि थाखायल' बाथ्राखौ बुङो, रायजो राजानि थाखाय बे बाथ्राखौ बुङा। बिथाङा बुंनानै होयो। पानेरि बियाबाव बिसायख'थि फोसावदिंनायनि थाखाय आसामाव बारग' चिफ सर्बानन्द सनालआ बाहागो लाफैदों। बिथाङा माखासे गोनां बाथ्राफोरखौ बिथाङा बुंनानै होदों। महाराष्ट्रनि गाहाय मन्थ्रि उद्धव ठाकरेआ बिथाङा महाराष्ट्रनि बीड जिल्लायाव लकडाउन फोसावबाय आरो बेयो फैगौ एप्रिल दाननि 4 खालारनिफ्राय सोलिसिगोन। बिथाङा लकडाउनखौ मानिनानै सोलिनो थाखाय बिथाङा लकडाउन फोसावनानै होयो। उदालगुरि जिल्लानि बेंन्दोआव थानाय 64 नं पानेरि बियाबाव जानाय मोनसे सुबुं गमानि गेजेरजों बारग' एमपि एबा आथिखालनि बिजेपिनि बिजाथि बिस्वजित दैमारिआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदि आं एमपि जानाय समाव आसामनि गुबुन खना-खनला जायगायाव खामानि मावनांगौ जायोमोन। बेनिखायनो आंखौ ओनसोलनि गुबुन हारि माहारिया आंखौ मोनबाङै आरो दा आं पानेरि बियाबनि एमएलए जानायनि उनाव आंनि मावनांगौखौ हाबनानै जाबाय पानेरि आरो आं पानेरि बियाबावनो न' लुनानै थागोन होननानै फोरमायो। बिथाङा 65 नं खलायगाव बियाबनि उदां बिजाथि कमल चौधुरी। बिथाङा खौरांगिरिनि मेलआव गावनि माखासे खामानि मावगोन एबा रायजो राजानि जौगानायनि खामानि मावगोन। बिथाङा बेनि थाखाय खौरांगिरिनि मेलआव माबा फोरमायथिदों। बिथाङा गोनां बाथ्राफोरखौ बुंनानै होदों। हाग्रामा महिलारीआ बुंदों जे खौरांगिरिनि मेलआव सेथि खोलोबनि बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपि दोलोआ मोनबाल' देरहागोन होननानै बुंदों। बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारीआ बुंनानै होयो। खौरांगिरिफोरनि मेलनि सोंनायाव एक्स एमएलए हरेन्द्र बसुमतारीआ बुङो दि माजबाद समस्तियाव इउपिपिएल दोलोआ 64,000 भट मोननानै देरहागोन होननानै बुङो। बिथाङा आरो इउपिपिएलआ मैखोमैनो बिटिआरआव खामानि मावनो हागोन होननानै बुङो। बिथाङा माखासे जायगाफोरावबो इउपिपिएल दोलोआ मोजाङैनो देरहागोन होननानै बुंदों।